बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोदान खौरांफोर लाबोनानै होफैनो लादों। दा बे खौरांफोरनि गेजेराव नोंथांमोना बबेखौबा मिथिखानाय बा स्किप खालामना बारलांनो हागोन आरो नङाब्ला नोंथांमोना डिसक्रिप्शनाव हाबनानै गुबुन खौरांफोर नायना लानो हानाय जागोन। जेखि जाया मानो फार्स्टआव नोंथांमोननो दिन्थिनो लानाय जादों। थांनाय साननैसो सिगाङाव नोंथांमोना गाहायनि सावगारिखौ नुखाबाय जानो हागौ जे माखासे दुथांफोरा मोनानि समाव बिथांमोनखौ गाग्लोबदों होननानै मोनसे भिडिअ भाइरेल जानाय नुनो मोन्दोंमोन साखाथिनि सावगारिखौ। दा बे खोथाया जाहैबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कसुगाव बियाबनि थुरसि बिलाव 12 जुन खालि इउपिपिएलनि मददगिरि माखासे बिथांमोनखौ माखासे दुथांफोरा उदखार खालामनो नाजादोंमोन। दा बे उदखार खालामग्राफोरनि सासेखौ हमनो हाबाय होनदों आरो बिथाङा बिपिएफ हानजानि सोद्रोमामोन होनदों, जाय सन्जिब नार्जारि होननानै बुंदों। दा बिथांखौ दा पुलिसा खाबायबो होननानै खौरां मोननाय जादों। दा बे मोनसे बाथ्रा। दा बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। नेक्स्टआव थांनायनि सिगां फंनैसो बाथ्रा दानि खौरांनि सायावनो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरदों जे बिसायख'थिनि समाव नोगोरारिया जायजोंखि लोगो जाया, जायखौखि सापर्ट खालामा, बियो बिथांमोननि गोसो आरो बेयो संबिजिरनि मोन्थाय, बेखौ जों रावबो नंखाय बुंनो हाया। नोंथांमोना साफ्रोमबो मिथिखागौ। नाथाय बेबायदि समाव दुथां गोसोनि माखासे आखु दिन्थिनायफोरा लाजिनांथाव आरो जोंनि थाखाय समाजनि सोंखारिथाव। दा बेयाव जायखिजाया हानजायानो जाया मानो, बबेबा मोनसेखौल' थांखि होनानै बुंनाय जाया। बेवहाय जायखिजाया हानजायानो जाया मानो, भारतनि गेजेराव गोबां हानजा दं, गोबां हानजानि गेजेरावहायनो बियो जायो। दा बिनि थाखायनो जायखिजाया हानजानि गेजेरावनो जाया मानो, बैफोर हानजानि सोद्रोमाफोरा गावसोरनि हानजानि मोजांनि थाखाय बेफोरबायदि गाज्रि हाबाखौ मावदों सानोब्लाबो, नाथाय बियो बिथांमोननिनो जाय हानजानिफ्राय मावदों बै हानजानिनो जोबोद खहा गोनां आरो बिनिनो माखासे जोबोद गाज्रि गोहोम खोलैनायनि मोनसे थासारिसो जानानै फैयो। दा बिनि थाखायनो बेफोरबायदि हाबाफोरखौ मावैयानो मोजां आरो मावोब्ला समाजा गाज्रि जायो। बेनि थाखायनो बेबायदि हाबानिफ्राय जानगाराव थानांगौ। समाजनि साफ्रोमबो नोगोरारिफोरा बेखौ मोजां मोना। दा नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन नोंथांमोननि बेलायावहाय आसामनि कभिड-19नि थासारि। कभिड-19नि बेलायाव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन मैया 13 जुन खालि, अर्थात 13 जुननि मोनानि 12 बाजिसिम गासै 207 गोदान केस मोननाय जादों होनदों। दा बे हिसाबै गासै पजिटिभ केस जानाया 3900 जाहैबाय। बेनिनो एक्टिभआ 2084 सा, बेनिफ्राय डिसचार्ज खालामनाया 1800 साबा, गासै थैनाया 7 दाइन आरो माइग्रेसन जालांनाया 3। दा बे बेलायाव नोंथांमोननि सिगाङाव फंसे बाथ्रा बुंनो नागिरनाया बेनो, आङो बाहाय मैयानि माखासे कमेन्ट्सफोरनि सायाव रिप्लाइ होनो नागिरदों जे मैया सागु जाबाय होननानै गोबाङानो सोंखारि हरदों। दा बेवहाय जों बा आंनि फारसेनिफ्राय आङो सरकारनि जानाखि फोसावनाय बिनि सायावसो नोंथांमोननि सिगाङाव खौरां लाबोनानै होफैयो। जिहेतु दा बाहाय जोंनि सावस्रि बिफाननि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि आपडेटआवनो 7 दाइनल' होबाय थादों हिसाबै आं बेखौ 7 दाइन होदों आरो बियो नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन 13 जुननि मोनानि समनि। दा बेयावहायनो 7 दाइन, नाथाय आं मैयानि फुङावहाय पस्ट होनायावनो 6 जाबाय होननानै माखासे सुबुंफोरा सोंखारि हरलायलायदों। दा बेफोरबादियाव नोंथांमोननि सिगाङाव आं बे बाथ्राखौ बुंनानै होदों जे जायफोर कभिड-19नि सायाव इलिगेलि हथात नंखाय खौरां फोसावगोन बा जाथावथारै सरकारनि बेरेखा हाबा मावगोन, बिथांमोना दायनिगिरि जागोन। बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बुंथिनानै होदों। आं बिनि थाखायनो मन्त्रि बिथांनि जानाखि फोसावनाय बिनि सायाव बेस खालामनानैसो फोसावनाय जायो। दा बे हिसाबै 7 दाइनानो दाइट जानानै दङ। बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोननाय जादों भारतआव कभिड-19नि सोखाथायनि रैखाथिनि थाखाय आमेरिकानिफ्राय हाइ टेक्न'लजिनि 100टा भेन्टिलेटर्स लाबोगोन होननानै बुंदों आरो बियो समबाराव सफैगोन होननानै बुंदों। दे नोंथांमोना नुनो मोनदों जाय भेन्टिलेटर्सआ लाइफ सेभिं डिभाइस होनदों, अर्थात जिउ रैखाथिनि मोनसे दाजेम जागोन होनदों आरो बेखौ एयारलाइन्सजों समबाराव लाबोगोन होनना बुंनाय जादों। नेक्स्टआव नुनो मोननाय जादों मुम्बाइनि खौरां। मुम्बाइआव कभिड-19 गाग्लोबनाया जोबोद गिख्रंथाव जानानै थांबाय होनदों। अर्थात 13 जुन खालि गासै 1383 सा गोदान केस मोननाय जादों होनदों मैयानि समाव। दा बेनिनो गेजेरावहाय 69 साया गोदानै मैया थैनानै थांबाय होनदों आरो बे हिसाबै गासै महाराष्ट्रआव गासै केसआ 56,740 सा जालांबाय होनदों आरो बेनिफ्राय 2111 साया थैनो गोनां जाबाय होनदों। दा दुखुनांथावनि बाथ्राया आरोबाव बेसेबाव जे बे रायजोआव गासै 94% भेन्टिलेटर बुकिं जाबाय होनदों, हथात भर्ति जानानै थाबाय आरो बेनि अनगायैबो 99% आइसिइउ बेडफोरानो भर्ति जाखाबाय होनदों। दा उननि समाव गोदानै केस जानाय, हथात केस जानायफोरखौ बबेयावहाय दोनगोन, दा बिनि माखासे साननो गोनां जानानै फैबाय होनदों बे रायजोआवहाय। दा बिनि थाखायनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा बेखिनिमोन नोंथांमोननि गेजेरावहाय गुबुन खौरांफोरखौ नोंथांमोना डिसक्रिप्सनाव थांनानै लिंकनि गेजेरजों नायनो हानाय जागोन आरो जुदि नोंथाङा दासो चेनेलाव गोदानै फैदोंबा बेबायदि माखासे गोदान आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय, नटिफिकेसन बेलखौ अन खालामनानै लाबानो जाबाय। एसेनोसै, नायनायनि थाखाय साबायखर थाबाय।